एसपी एडभाइस 365 चैनलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे गोदान कन्टेन्टआव आं स्पेशली जोंनि समाजाव जानाय खायसे प्रब्लेमफोरजों फेस जानानै खायसे मानसिया जिउआव गोबां खैदां खैफोदजों मोगा मोगि जानानै संसार जानो गोनां जादों आरो जों माबायदि समाजाव दङ आरो बे समाजा माबायदि जाबोगासिनो दं बेनि सायाव बेस खालामनानै आं दिनै सावरायगोन। जों ओरैबायदि समाजाव रायजो जाना दङ जेरावनोखि खैफोद जायोब्ला रावबो ओंखारबोआ, नाथाय गोरोन्थि खालामोब्ला न'खर न'खर सावरायना लाजि फोनाङो। मिनिनायजों लोगोसे ओनसोलारि खौरांगिरिनो फोरमायथिनानै भाइरेल खालामनानै बरनाम खालामनायाव नांथाबो। मा होनदों? जों ओरैबायदि मोनसे समाजाव रायजो जाना दङ जेरावनोखि खैफोद जायोब्ला रावबो ओंखारबोआ। बेनि ओंथिया बेनोदि सोरनिबा न'खरा एबा सोरबा सुबुङा बबेबा लामा दथायाव बबेबा जायगाफ्राव खैदां खैफोद जायोब्ला बै सुबुंखौ रैखाथि खालामनो थाखाय रावबो सुबुङा आवगायनानै थाङा आरो फोरखौ बेफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय रावबो बोसोनथि होनायखौ जों नुनो मोना आरो हमथानायखौ जों नुनो मोना। बेनिखायनो जोंनि समाजाव ओरैबायदि गाज्रि जाबोनो हमदों, सोरनिबा न'खराव सोरजोंबा माबा गेदेर जाथाय जायोब्ला सानै साथाम मानसिया लोगो नांनानै हमथायोब्ला बादा होयोब्ला बे मानसिया बे जाथायनिफ्राय रैखाथि मोनो। नाथाय बेफोरखौ होबथानो थाङाबासिनो खायसे मानसिया सोरनिबा बुलायनाय सोरनिबा जाथाय जानायफोरखौ जाब्रबथाय जानायफोरखौ नायनानै मजासो लानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि समाजा ओरैबायदि जाबोनो हमदों, खैफोद आफोद जायोब्ला रावबो मानसियानो नोंखौ मदद खालामनो ओंखारबोआ। गाव गावनि रायजोआव गाव गावनो थांनानै थानो थाखायल' दानि समाजा नाजायो। बेनिखायनो बुंदों जों ओरैबायदि मोनसे समाजाव रायजो जाना दं जेराव खैफोद जायोब्ला रावबो ओंखारबोआ। नाथाय सोरबा सुबुङा गोरोन्थि खालामोब्ला बे गोरोन्थि खालामनाय खोथाफोरखौ लाजि फोनांनो खायसे मानसिफोरखौ फोथैनायसिमहालागै थांनायखौ जों नुनो मोनो। मानोना खायसे मानसिया गोबां खोथाफोरजों मानसिफोरजों सावरायसोम जानानै लाजिनानै सोरबाया फासि नांनानै सोरबा रेलाव बारसोमनानै सोरबाया मुलि जानानै थैनायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो जोंनि समाजाव गोरोन्थिखौ गेबें खालामनो नाजाग्रा मानसिनि सुबुं अनजिमा खमायलांनो हमदों, जायनि जाउनाव सोरबाया माबा मोनसे फिसा गोरोन्थि मावब्लाबो बे फिसा गोरोन्थिखौनो बांद्राय दल दामनानै बेसेबांबा गिदिर खालामो आरो गुवार जायगासिम बेफोर जायगाखौ फोसावनो नाजानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि समाजाव जों ओरैबायदि मोनसे समाजाव रायजो जाना दं जेरावनोखि खैफोद जायोब्ला रावबो ओंखारबोआ, नाथाय गोरोन्थि खालामग्रा न'खर न'खर सावरायना लाजि फोनाङो। मिनिनायजों लोगोसे ओनसोलारि खौरांगिरिखौ फोरमायथिनानै भाइरेल खालामनायाव नांथाबो। दा बेबायदिनो दानि जुगखौ मोनसे भाइरेलनि मुगा होननानै बुंब्लाबो जोङो बांद्राय बुंद्रायनाय जाया। जोंनि ससियेल मिडियाफ्राव जोङो नायोब्ला नुनो मोनो सोरबाया सोरजोंबा रिलेशनशिप जानानै हटेलाव हमजानाय, बबेबा गामिनि लामा दखा एबा बबेबा गान थियाटार नायनो थांनायफ्राव बायदिसिना सोलेरारि सोमोन्दो जानाय आरो खायसे गावनि सोलेरखौ दिन्थिनानै गोबां रिल बानायनाय आरो बायदि बायदि थासारिजों बुफ्लेम जानानै सोरबाया गावनि सिखोमानानै थानाय खायसे सोलेरनि अंगफोरखौ ससियेल मिडियायाव नुजायो एबा गाव नङाब्लाबो सोरबाया बेफोर सावगारिखौ फोसावनानै बैफोरबायदि सुबुंखौ गोबां खैफोदाव मोगा मोगि जानो गोनां जायो। आरो गावबोदि सानसे बेफोरबायदि जायोब्ला गावबो गोबां प्रब्लेमजों फेस जानानै गावबोदि बेबादिनो जागोन बेखौ साना। बेनिखायनो जोंनि समाजा ओरैबायदि जाबोनो हमदों, सोरबा खैफोद आफोद जायोब्ला बेखौ हमथाग्रा सुबुङाथ' गैग्रा, नाथाय नायनानै मजा लाग्रा सुबुंनि अनजिमाया गोबां दङ। आरो सोरबा गामि ओनसोलाव टाउनाव नोगोराव माबा मोनसे जाथाय जायोब्ला सोरबाया सोरबा खौरांगिरिफोरखौ लेंहरनानै बेफोर खोथाखौ माबोरै गुवारै फोरमायथिनानै बेफोर खोथाखौ फोसावनो हायो बेखौल' नाजाथाबो आरो बेखौ गादबना दोननानै गाव माबोरै गोजौ फारसे थांनो हायो बेखौल' दानि समाजा नायनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो दानि समाजाव रायजो जानाया एसेल' गोरलै नङा। दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो मानसिफ्रा
गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन आरो बबेबा मोनसे खोथाफोरखौ बांसावनायनि सिगां बुंनायनि सिगां बे खोथाया मा रिएक्सन जागोन बेखौ नायनानै खामानिखौ मावनायनि गोनांथि दङ। मानोना साफ्रोमबोनि जिउआव रबिबार फैबाय थाया, सोरनिबा जिउआवबो रबिबारा फैनो हायो। दा बेनिखायनो जोङो सोरबाया माबा मोनसे फिसा गोरोन्थि जाब्ला बे फिसा गोरोन्थिखौनो लानानै बिथांनि जिउखौ बरबाद खालामना होनाया खोब गोरोन्थि। जोङो बबेबा मोनसे जाथायफोरखौ जों माबोरै सिखोमानानै दोननो हायो, खायसे जाथायखौ जों सिखोमानानै दोननो हायो आरो खायसे जाथायखौ जों फोरमायनायनि गोनांथि दङ। दा बांद्राय जोंनि बर' समाजा ओरैबायदि गुबुंले जाबोनो हमदों दि गाव गावनि देहानि पार्टफोरखौ जायफोरखौ सिखोमाना दोननांगौ बेफोरखौ सिखोमायाबासिनो ससियेल मिडियायाव दा दिन्थिनानै सोरबाया बायदि बायदि जाथावै मोसानाय, बायदिसिना रिल बानायनाय, थाखा फैसानि थाखायनो गावनि देहानि गासैबो पार्टफोरखौ दिन्थिनानै गावनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफा, बिबथै बियादै बिहाव गासैबो गावनि देहानि पार्टखौ नुलायनाय रिल बानायनानै फैसा खामायनो जोंनि बिहामजोफ्रा, जोंनि बिनानावफ्रा आथिखालाव मुखुब जानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, आथिखालाव खोब ट्रेन्डिं जागासिनो दङ लं थं मडार्न जुग मेथाइखौ लानानै जोंनि माखासे जाखांफुनाय लाइमोनफ्रा ओरैबायदि ड्रेस गाननानै मोसानायखौ जों नुनो मोनबाय। दा बिथांमोना सोरबाया आरो फरायनाय गथ' दं, सोरबाया गावनि सिगाङाव बिमा बिफा, बिबथै बिहाव बायदि बायदि सोमोन्दोनि सुबुङा बे आपल'ड होनायनि उनाव बिथांनि गाज्रि रिल बानायनाय सावगारिफोरखौ नायगासिनो दङ। दा अब्ला जोंनि समाजाव माखासे आसार खान्थि नेमखान्थि दङ, बेफोरखौ लानानैबो जों खायसे खामानिखौ मावनायनि गोनांथि दङ। नाथाय बांद्राय जों इन्डिपेन्डेन्ट दिन्थिनो थाङोब्ला माखासे बिथिङाव गावहा गोबाङै खहा जायाब्लाबो बिथांमोननि जि दावगाफुनाय जाखांबोनाय बिथांमोननि फिसा फिसौ आरो बिसोर नखरारि मानसिफ्रा गोबां मानसिफोरनि सिगाङाव गोबां खोथाखौ फोरमायनो गोनां जायो आरो गंनानै रायजो जानो गोनां जायो। बेनिखायनो जोंहा सोरबाया रिल बानायनायाव, सोरबाया इउटुब चेनेल खुलिनायाव थांबाय, इउटुबाव रिल बानायनानै, टुइटाराव रिल बानायनानै बा फेसबुकाव रिल बानायनानै लाख लाख हाजार थाखा खामायनायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय जों जाहाथे लिमिट क्रस जाया, बांद्राय लिमिट क्रस जायोब्ला मोनसे समाजा जोबस्रांलांनाय फारसे दावगालाङो। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो चेनेलनि मानसिफ्रा आरो जायफ्रा ससियेल मिडियायाव अरायसम रिल बानायो बिथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोना जाहाथे नोंथांनि देहा सोलेरखौ जेसेबांखिनि खिन्थानांगौ बेखिनिखौल' खिन्थायो आरो लिमिट क्रस खालामनानै नोंथाङा थाङोब्ला नोंथाङा बदनामनि बाहागोदारि जानो गोनां जागोन। बेनिखायनो जोङो थाखाखौ मोजां खामानि मावनानैबो जोङो खामायनो हायो। नाथाय जोंनि समाजा बांद्राय गाज्रि जानायनि जाउनाव जों खालि गाज्रि सावगारि एबा देहानि पार्टफोरखौ दिन्थिनाय बांद्राय रिलफोरखौल' बयबो लोब लोब नायनायनि जाउनावबो जानो हागौ खायसे आइजोफ्रा, खायसे लाइमोनफ्रा स्पेसियेलि बे बिथिङाव हिन्जावफोरखौ जों बांद्राय लिमिट क्रस खालामनायखौ जों नुनो मोनो। नाथाय हौवाफ्रा सोरबा सासे सानैल' बेफोरबायदि लिमिटखौ क्रस खालामनाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनो। नाथाय बांसिनद्राय आइजोफोरनि बेफोरबायदि देहानि पार्ट दिन्थिनायाव कम्पिटिसन जानाय बादि जोंनि आथिखालनि बर' आइजोफोरखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोनखौ जों खावलायो, नोंथांमोना रिल बानाय, थाखा खामाय, गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो थाखाय सोर लुबैया, बयबो लुबैयो। नाथाय बांद्राय लिमिट क्रस खालामनानै नोंथाङा खामानि मावोब्ला खोब दुखुनांथावना। मानोना नोंथांनि सिगाङाव नोंथांनि समाज, नोंथांनि फोलेरारिफ्रा गसंनानै दङ। नोंथाङा आपल'ड होनायनि इयुनाव बेफोर सावगारिखौ बयबो नुयो। दा बेफोरनिफ्राय जों माबोरै गावखौ सेभ खालामनानै लाखिनो हायो बेखौबो नोजोर होनांगोन। मानोना इयुन जोलैफ्रा बेफोरखौ नुनानैनो गाज्रि गुनखौ बांसिन सोलोंनो लामा मोनगोन। दा बेनिखायनो जों ओरैबायदि मोनसे समाजाव रायजो दानानै दं, जाय समाजाव खैफोद आफोद जायोब्ला आथिखालाव लोब लोब मदद होनो आरो सोरखौबा रैखाथि खालामनो ओंखारनायखौ नुनो मोना। नाथाय सोरनिबा जिउआव माबा मोनसे फिसा गोरोन्थि जायोब्ला बे फिसा गोरोन्थिखौनो जोंनि मानसिफ्रा बांद्राय फोसावनानै, बांद्राय
बुंनानै बदनाम होनानै सोरबा सोरनिबा जिउखौ खहा खालामनाय, सोरबाया लाजिनांनानै फासिनांनानै थैनाय बायदि बायदि जाथायखौ जोंनि बर' समाजाव आथिखालाव बांद्राय जों नुनो मोनो। बेनिखायनो नोंथांमोना बबेबा मोनसे खामानिखौ मावनायनि सिगां खोब सानै हयै खामानिखौ माव आरो माखासे समाजनि गाइडलाइनखौबो मानिनानै सोलिनायनि गोनांथि दङ। मानोना नोंथाङा बे समाजावनो थांनानै दं आरो बे समाजनि नेमखान्थि, आसार खान्थि आरो आबहावाजोंनो नों उन्दैनिफ्राय देरबोदों। बे समाजखौ नोंथाङा गुबुंले खालामनाय माने नोंबो सासे बे समाजनि मैला बादि जाहैयो। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुङा मोनसे समाजखौ जों माबोरै सुस्रांनो हायो आरो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ माबोरै जोङो गुन गोनां सोलोंथाइ एबा गोग्गो आखु दानायाव जोङो बिथांमोनखौ बिफाव होनो हायो, दा बेखौ नोजोरथि बोनानै मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनानै जों इडुकेसननि बिथिङाव जोङो कन्टेन्ट लाबोनो हायो, एग्रिकालचार बिथिङाव लाबोनो हायो, बा बायदि बायदि कन्टेन्ट लानानै जोङो सानसेयावनो गोबां कन्टेन्ट लाबोनो हायो। दा बेफोर कन्टेन्टखौबो नोंथाङा मोजां रोखोमै जुदि खोथाफोरखौ साजायनानै बुंनो रोङोब्ला नायग्रानि आंखाल गैया होननानै आं सानो। मानोना बेफोर कन्टेन्टनि जोहै मानसिया जिउ दानायाव गोबां गुन आरजिनो हायो। नाथाय गाज्रि मैला गोनां सावगारिखौ नायनानै सासे मानसिया गियान आरजिनो हाया। बेनिखायनो मैला गोनां भाइरास जिनिसखौ गोबाना लानायनिख्रुइ मैला गैयि जिनिसखौ बा जिरादखौ गोबानानै संसार जानायासो आथिखालनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि खामानि होननानै बुंनांगोन। मानोना समजों लोगोसे नोंनि फरायनाय लिरनाय बायदिसिनाफ्रा फैयो। बे समखौ बारग'नानै नोङो बोराय बैसोआव सोलोंथाइ लानो बा बोराय बैसोआव साख्रि लाहैनो हानाय नङा। बेनिखायनो लाइमोन समानो जिउ दानायनि बे मोनसे तालिम। बे जिउ दानायनि तालिम समाव नोङो गोरोन्थि लामाजों दावबायलांनानै नोंथांनि जिउखौ बरबाद खालामोबा हल लाइफआव बे नोंनि गोरोन्थियावनो भुगिनानै नों जिउखौ खहा खालामनो गोनां जागोन। बेनिखायनो जोङो लिमिट क्रस खालामनानै मालाबाबो खामानि मावनो नाङा। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। जोबथियाव नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।